खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा आइ आफा बिदा बिनानाव लोगो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा आङो रन्जन दैमारि साराजी जोबथेसालियाव दङ। बे जोबथेसालियाव दङखाय बे होलांनाय माखासे गियान कड बा बोसोनखौ आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों बा फोरमायनो सानदों। बे होलांनाय बाथ्रायानो जाहैबाय जोंखौ सोरजिगिरि इसोरानो सोरजिदों, बेनिखायनो जोंहाबो गुबुनफोरबायदि थांनानै थानायनि मोन्थाय दं। जों मोनसे थांखियावनो थायोब्ला, सिमां मोनसेखौनो नुयोब्ला आरो मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा। जोंखौ बे बुहुमाव रावबो फेजेननो हानाय नङा। जों जागोन देरहासार, जों जागोन देरहासार। जै बर' हारिनि। दा बेनो नोंथांमोननि सिगाङाव जाबाबो जायाबाबो आं फोरमायहरबाय। जायाखैब्ला नोंथांमोना कमेन्टआव बुंहर, बिनि थाखाय आं थियारि। जादोंबा नोंथांमोनहा आंखौ बेबायदिनो सापर्ट होलांबाय थादो। जै बर' हारिनि। जों मोनसे थांखियावनो थायोब्ला, सिमां मोनसेखौनो नुयोब्ला, मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा। जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा। As long as we profess one faith, one nation, and one principle, and one dream, no force on earth can divide us. No force can defeat us. Gedemalasi Ararai Raja Nangchangman. We know that dialogue is the highest form of fighting or war.